মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আপুনি আৰু ৰিলিফ দিলেও দিব নিদিলেও নাই, কিন্তু আমাৰ প্ৰত্যেকটো পৰিয়ালক 10 লাখকে টকা লাগিব। অন্ততঃ বাকী মই নাজানো, মোৰ সমষ্টিত 10 লাখকে টকা CMে দিব লাগিব। আৰু যদি মোৰ সমষ্টিত 10 লাখকে টকা এটা পৰিয়ালক CMে নিদিয়ে, তেতিয়াহ'লে মই CMৰ টেবুলৰ ওপৰত শিৱৰ তাণ্ডৱ নৃত্য কৰিম। মোক জেল দিয়ে, ফাঁচি দিয়ে, গ্ৰেপ্তাৰ কৰে, NSA লগায়, NIA লগায়, গুলিয়াই মাৰে, এনকাউণ্টাৰ কৰে, যি কৰে কৰিব পাৰিব, কিন্তু মই CMক সোধাই নাই। 15,000 টকা দি যদি বাচিম বুলি ভাবিছে, আৰু প্ৰধানমন্ত্ৰীয়ে যদি গামোচা লৈ আকৌ এবাৰ পৰা কৰে, মই মানে বেয়া শব্দ এতিয়া নকওঁ আৰু কৰিম, উল্টা পুল্টা কৰিম প্ৰতিবাদ। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। रायजोफोर फिन खेबसे सुंद'यैनो आपडेट्स लानानै आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। इन्टारेस्टिं आपडेट आङो इन्ट्र'आवहाय मोनसे भिडिअ क्लिप सोनानै होदों। जोङो बयबो सिनायनो मोनखायो आरो बयबो मिथिनो मोनखायो। थ' बेनो जाहैबाय जोंहा अखिल गगৈ सार। थ' अखिल गगৈ सारा बे दैबानानि समावहाय ओरैबायदि माने दाबि दैखांदों सरकारनावहाय, क्षतिग्रस्त जालांनाय बेबायदिनो दैबानायाव सिलिंखार जालांनाय न'खरफोरनि थाखाय साफायाव बेबायदिनो 10 लाख माने न'खरफायाव बेबायदि दाबि दैखांदों। जोङो दा नुनो मोनगासिनो दं बे दैबानानि समावहाय ओरैबायदि माने खस्थ' ना। थ' जायफोरनियाव बेबायदि दैबानाया जालांबाय, जायफोरा बेवहाय बेबायदि भुगिनांदों ना, बिथांमोनासो मिथिनो मोनदों आरो ओरैबायदि माने खस्थ' ना। दा जियानो हक सरकारनाव दाबि दैखांदों आरो बे भिडिअ क्लिप्सआवहाय आं इन्ट्र'आव बेबायदिनो भिडिअ क्लिप्स मोनसे लागायनानै होखादों। बे भिडिअ क्लिप्सआवहाय जोङो नायनानै जोङो खोनानो मोनदों बा नुनो मोनदों बा जोङो मिथिनो मोनदों अखिल गगৈ सारा बेवहाय दाबि दैखांदों बेबायदिनो 10 लाख रां मोननांगौ। थ' मोनोब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा ना। थ' जोङो सावरायलांगोन दिनैहाय आरो बेबायदिनो आङो आरोबाव भिडिअ क्लिप्स होबावगोन बिनि उनावहाय। थ' जोङो पलिटिक्ससिम सहैनाय बेबायदि जोङो नुनो मोनदों नामा, एसे माने थाव संख्रि बायदिसिना बेबायदि मोननायखौ लानानैबो जोङो गोबांथार सावरायनाय जोङो बेबायदि नुनो मोनदों। माने जिखिनि मोननांगौ बेबायदि माने मोनाखैबो जानो हागौ आरोना। थ' जोङो सावरायनायफोरखौ जोङो खोनानो मोनदों आरो जोङो नुनो मोनदों निउसफोरनि गेजेरनिफ्राय। दा बे भिडिअआ ओरैबायदि ट्रेन्ड जादों, माने गोसारदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो गोबां खोथा बुंबोनाय नुबाय, जिथुनिखि जोंहा बे बिधायक अखिल गगৈ सारा माने सिगांनिफ्रायनो ओरैबायदि सरकारनि सायाव बाथ्रा बुंबोयो ना। थ' बिराद डेन्जार बाथ्राफोरखौ माने बुङो आरो। थ' जोङो नुबोनो मोनगासिनो आरो खोनाबोनो मोनगासिनो जोङो निउसफोरनि गेजेरजोंहाय ना। थ' बिराद डेन्जारखौसो होखायो बियो। दा जोङो माब्लाबाबो बेबायदि माने जोङो जमा जोङो नुनो मोनफेराखैमोन। माब्लाबा बिथाङा हदनाव फाखन होनाय समाव हदननिफ्रायबो होखारजायो, माने सरकारनि एगेन्स्टआवहाय ओरैबायदि बाथ्राखौ बुङो ना। नाथाय दिनैनि दिनाव जोङो बेबायदि मिडियाफोरनि गेजेरावहाय मामाजों लोगोसे अखिल गगैयाबो बेवहाय बेबायदिनो दैबानायाव ओरैबायदि माने गिदिंदों ना, दैबानाफोरखौ नायगिदिंदों। थ' जोबोद मोजां जोङो ट्रेन्ड जानाय नुनो मोनदों बे भिडिअखौहाय। आरो बेबायदिनो जोङो दानिया आरोबाव भिडिअ क्लिप्स नायबावगोन। बे भिडिअ क्लिप्सआनो जाहैबाय अखिल गगৈया दैयाव सानस्रिदों। কথা 10 লাখ কিয়, মানুহে আৰু বেছি পাব লাগে। কিন্তু ঘটনাটো হ'ল যে তেওঁ চৰকাৰটো চলোৱা নাই, আমি চৰকাৰ চলাওঁ। গতিকে চৰকাৰৰ কথা আমি বুজি পাওঁ। অখিল গগৈ সাঁতুৰিলেও ভাল কৰি, পানীত সাঁতুৰিলে কাক উদ্ধাৰ কৰিলে, তেওঁ নিজে সাঁতুৰি ফটো উঠিলে, ৰীল উঠিলে। গতিকে তেওঁৰ কথাটো বেলেগ। আপোনালোকে তেওঁ সাঁতোৰা নিউজটো চলালে, কিন্তু তেওঁ সাঁতোৰাই কাক উদ্ধাৰ কৰিলে সেই নামটোতো নোলালে। গতিকে এইটো হ'ল, মইতো মুখ্যমন্ত্ৰী, মইতো ইয়াৰ ৰীলৰ কম্পিটিশ্যন কৰিব নোৱাৰো, হয় নহয়? दा बे दैयाव सानस्रिनायखौ लानानैबो एसे सरसायाव फैदों। अखिल गगैया रिल्ससो बानायदों नामा, बेवहाय दैयाव सानस्रिनानै सोरखौ बासायखो मामायाहाय बेवहाय कुइसन खालामदों ना। थ' जोङो बेबायदिबो नुदों, दैबानायाव सानस्रिनानै सोरखौ उद्धार खालामखो, दैबानानिफ्राय सोरखौ बोखांखो ना। थ' जोङो बे भिडिअसखौहाय जोङो गोसारबाय थानाय नुनो मोनदों। निस्सय अखिल गगैया बेवहाय रिल्ससो बानायदों नामा ना। थ' जोङो बेबायदि, नाथाय जोङो जियानो जाया मानो बे अलखदनि समावहाय, बे खैफोदनि समावहाय
दैबानानि समाव जोङो दिनैहाय अखिल गगৈ आरो मामाजों लोगोसे सानैजों जोङो बेबायदि गिदिंनाय जोङो दिनै भिडिअसफोर ओंखारबोबाय थानायखौ नुनो मोनदों बेसो मोनसे बिराद माने ओरैबायदि इन्टारेस्टिं जोङो कुनु दिन माब्लाबाबो जोङो नुनो मोनाखैमोन ना बेबायदि माब्लाबा जोङो हदननिफ्राय अखिल गगैया होखारजानायखौसो जोङो नुनो मोनो ना आरो मामायाबो गोबां बुङो अखिल गगैनि सायावहाय आरो अखिल गगैयाबो गोबां सरकारनि एगेन्स्टआव खोथाफोरखौ बुङो आरोना नाथाय दिनै जोङो अलखदनि समाव बेबायदि जहैनो जोङो खामानि मावनायखौ नुनो मोनदों निस्सय बिराद इन्टारेस्टिं ना बे जितु भिडिअस थ' जोङो गोसारबाय थानाय नुनो मोनगासिनो नाथायबा जोंनि बर'फोरनि गेजेराव जुदि बेबायदि जायोब्ला जोंनियाथ' माने थरखा थरखि जानायनि उनाव मिलायनो हानाया बिराद गोब्राब ना बर'फोरनियाहाय बर'फोराथ' माब्लाबाबो माने मिलायनो नागिरखाया माने सिं जानो गोब्राब मोनो आरोना थ' जोङो दिनैहाय बेखौ नुनानै जोङो सोलोंनोबो हादों आरो जोङो मिथिनो हादों आरो बिराद इन्टारेस्टिं ना नाथाय जोंनि बर'फोरा गावजों गाव बेबायदि गेदेमाफोराबो मिलायज्लायनो हागोन ना हानाय नङा खोमा ना बर'फोरा थ' आं बेखौसो सानो आरो थ' नोंथांमोना एसे कमेन्ट बक्सआव मतामतखौ खिन्थाहर बर'फोरा हागोन ना हाया बेबायदि बर'फोराथ' माने एसे थरखा थरखि जाखांनायनि उनावनो माने एसे लाजिलायो खोमा ना जमाहै सावरायज्लायनो थ' जेन हक आङो गोलाव खालामनो सानाखै जोङो सोलोंनो हायो थ' आरो जोङो बुजिनो हायो आरो मिथिनो हायो बेबायदि अलखदनि समावहाय जोङो खौसेयैनो थांनांगोन नंगौ दिनै पलिटिक्सआ मा पलिटिक्सआव जोङो बाथ्राखौ बुंबाय थानो हागोन ओरैबा ओरै ना नाथाय जोङो बेबायदि अलखदनि समाव पलिटिक्सखौ जोङो दोनथ'नानै ना थ' जोङो जहैनो खामानिखौ मावलांनांगोन पलिटिक्सआव मा गोबां बाथ्राखौ जोङो बुंनो हायो ना थ' जोङो थरखा थरखि जालायनो हायो नाथाय मोगथाङाव नङा मबाइलाव हायो जोङो बे मिडियानि जुगावहाय जोङो सावरायज्लायनो हायो दा जोङो दिनैहाय गोबांथार बाथ्रा बुङोब्लाबो ना थ' गोबांथार खोथा बुंबोदोंब्लाबो दिनै अखिल गगৈ आरो मामाजों जोङो लोगोसे जानायखौ जोङो नुनो मोनदों ना इन्टारेस्टिं भिडिअ थ' गोलाव खालामनो सानाखै जोंनि बर'फोरनियावबो बेबायदिनो जोङो जेसेबां बाथ्रा बुंलायोब्लाबो ना थ' जोङो समाव बेबायदि पलिटिक्स खालामोब्लाबो जोङो पलिटिक्सखौ जोङो समाव दोनथ'नानै जों गोनांथि जायोब्लाना बेबायदि मोनसे अलखदा फैयोब्ला जोंबो खौसे जानांगोन थ' गोलाव खालामला मतामतखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय बर'फ्रा हागोन ना हाया बेबायदि মানে এনেকুৱা পানীত জঁপিয়াই যাব পৰা মুখ্যমন্ত্ৰী মই দেখাই নাই আগতে কেতিয়াও